ना सारदों आरो ना ना हगारनायखौ ना संनो नायग्राफ्रा दिनै लास्ट आरोना नै जोंनि भलन्टियारफोरनि एसे सावरायमेल खालामबाय बिदायनि दा नै जोंना प्रग्रामाबो जोब्बाय मैया थांनाय हराव जोबदों आरोना ओंखायनो दिनै बिदाय लालायनोसै आरो जोंना नै Plus BCCनि प्रेसिडेन्ट दा डायसिसनिफ्राय जोंनो बे पिकनिक जानायनि थाखाय 10,000 बिसोरो दान होनायसै माने दिनै सोरबा न'आव थांसिगोन आंबो न'आव थांसिगोन आरो ओमफ्राय सोरबा थालांगोन ओमफ्राय जोंनि डायसिसनिफ्राय 10,000 दान होबाय आरोना पिकनिक जानो बिदिनो बेरायहैनो आरो लामाथियाव थांनो नागिरदों माखासेया ओमफ्राय जोंथ' न'आव थांसै ओरैनो न'आव थांग्राफोर गोजा आरो नै बिसोरो ओंखायनो दा बिदाय जासिगोन आरोना गोजोननाय नास्रानोसै बोरै गिदिंबाय आरोना Thank you. Biday. माने जों बिदेसि प्रग्रामनि थाखाय 9 थारिखनिफ्राय दंफैयोमोन आरोना ओमफ्राय दा दिनै प्रग्रामाबो जोब्बाय ओमफ्राय जोंबो गावबा गावनि न'आव थांलायसिगोन आरोना ओंखायनो गोजोननाय लास्राबाय नै जोंना मावथि हान्जाफ्रा बिसिनो आरोना ओरै मिथिंगा दङ पेन्देलाबो नै बोस्रांबाय ओमफ्राय दा जोंहा बिदायाथ' जोब्बायानो ओमफ्राय दा हात खरस हरनो नागिरदों आरोना एसे दा जों बेखौ लानानै थांसै आरो जोंना नै बोस्रांबाय माखासे दिनै 22 थारिख दिनै बिदाय आरोना नै बिसोर गासिबो भलन्टियारफोर आरोना भलन्टियारफोर गोजा